साखाफारायाथ' जों रेडि बिसायख'थिनि थाखायनो बोसोरफ्रामबो जों होबाय थायो एबारलाय क'क्राझार सानजा बिधानसभा बियाबाव सोरखौ बिजाथि महरै नोंथांमोना हास्थायो दाथ' जोङो सानै केन्डिडेट जानानै दङ नालाय बेहाय जोङो सासेया आब' प्रमिला रानि आरो सासेखौ सेवलि खोनादों आरोखि दा जोङो बाहाय आब' प्रमिलाखौबो जों गाज्रि मोनाखै सनमान दोनो दा बेहा बैसोआ एसे बारा जाबाय हिसाबै जोङो मेदाम माबाखौनो सेवलिखौनो हास्थायदों आरो दानि इलेक्सनाव आसाबायदिथ' आसायानो दङ देरहागोन आसाखौनो जों लादों मोजां खामानि मावगोन जों माने मोजां खामानि मावगोन होननानै जोंहा आसा दं आरो सेवलि महिलारिया रायजो राजा महिलारियाबो दा एसे फ्रियैनो दङ देहाबो दं हिसाबै मोजां मोनगोन गोदान नालाय बेबो बुंनो हाया आरो नोंथांमोना दा मोजां आरो केन्डिडेट खालामनांगौ जों दा मोजां मोनो सिगाङावथ' जोंनाव गोग्लैयामोन बेहाय बिधान सभाया जोंहा ओरै माबायावसो सिदलियावसो गोग्लैयोमोन नै देग्लायसो जोंनाव गोग्लैदों आरो बे सेवलि जों दा सेवलिखौनो मोजां मोनो নির্বাচন আহি আছে মানে আমি আমাৰ আগৰ যিটো এম আছিল প্ৰমিলা বাইদেউ এতিয়া বয়স বাঢ়ি গ'ল তাৰ কাৰণে আমি এতিয়া শিৱলি মেম বাইদেউকে ইলেকশ্যনত জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে হেৰি কৰিছোঁ শিৱলি মেম নে কি নামটো নাজানো মই ঠিক নাথাকে তাকে আমি প্ৰাৰ্থী হিচাপে দাবীদাৰ কৰোঁ কৰিব পাৰে কাৰণ প্ৰমিলা বাইদেউ ভালে আছিলে এতিয়া বয়স বাঢ়ি হোৱাৰ কাৰণে ইয়াক নিৰ্বাচন কৰোঁ মই শিৱলি মহিলাৰ যদি কেণ্ডিডেট দিয়ে তেখেতে মানে জিকিব আশা কৰোঁ জিকিব বুলি ৰাইজৰ কাৰণে ভাল কাম কৰা যেন লাগে কৰিব বুলি ভাবোঁ মই যদি তেখেতক মানে কেণ্ডিডেট দিয়ে তেতিয়াহ'লে আপোনালোকে ভোট দিবলৈ সাজু আছোঁ 100% জিকিবই